खुलुमबाय लोगोफोर आं संग्रा गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एकदम नायनो बायाबा नायलांबाय थादो आरो आंनि लाला लिला एकदम भिडिअ बानायनायखौ दा थांनो नागिरदों आं बिजिनि देलाय मालाय ओंखारलायबाय बिजनियाव थांनो एकदम बिजनियाव थांनायनि जाहोना जाबाय मा मिथिगौ बिजनियाव ओंखारनायनि जाहोनानो जाहैबाय माबा मा होनोमोनलाय अखा खट लायनां अखा खट रेनकट आरो ओमफ्राय दैबाना जादों नालाय माइ गायनो हायासै खोथिया फुनो हायासै बेखायनो दसे थांब्रबना फैनोसै होननानै ओंखारबाय आरो आङो बिनानाव गामिनि बिनानावजों आंजों बेखौ बिनानाव जायो आरो गासैखौबो नङाबा बियादै बियायं बेफोरबायदिसो जाजोबो ओमफ्राय बे सासेखौल' बिनानाव जायो आरो बेजों थांनो ओंखारदों बेबो मबाइल फाहामनो थांखायोनो ओमफ्राय बेखायनो माइ गायनो खोथिया फुनो ओंखारनायावनो लोगो लाब्रबलायनानै होमबा थांब्रबना फैसै बिजनियावनो होननानै लोगो लालायनानै दा थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय हरदो नायलांबाय थादो मा देखायनाय एसे नायलांदोलाय आरो ना बासाव खालि जिरायनो थादों दिनै एकदम 9थानिबाबो ओमफ्राय माइ गायनाय बोथोर नालाय रावबो दा बारा थाङा नालाय बिराद आजादि जिरायनो मोनदों आरो एकदम खावला नायलायदों आरो आंखौ माबायदि आइलांबायदि रायलायदों खोमा खालि गोजा बिजनियाव थांनानै फैखांबाय ओमफ्राय नै माइ गायफैबाय आरो जोङो माने आंबो ओमफ्राय एकदम नै लोगोफ्रा दिनै 26 दिन जादों आरो ओमफ्राय नै गायग्रा लोगोफ्रा एकदम एसे देलायस्रोनाय माथो गावदांदां नुस्रोलायदोंलाय आंखौलाय र' ओरै एसे हाय नलाय आफि दे नै गायगासिनो दे गाय दे ओरैबो आब' आसा बे आब' आसा दे जोंखौ ट्रिटमेन्ट खालामग्रा आब' आसासो दे आमलि हाय नुदो माइ गायनो नागिरदोंना गायगासिनो दं होनब्रा बावलायलाङो जोंहा बारा बेफोरबायदिनि एक्सपिरियेन्स गैया नालाय मावनाय दांनायजोंनो जिहय नालाय नै हासिगोनानो र' दा लाबाय थानोसै दे गोसो होना गाय दे बेलासिबाबो दिनै सा मोनलोंगोननो दहायो माबायाव फुङाव गायनो हायासै नालाय गायनो हायासैना ओमफ्राय बेलासियावबाबो गायबाय आरो फुङाव बेलेगनाव फुनानै बोरियाव फुनानै ओमफ्राय दा दलहा नालाय बिसिना ओंखायनो माबायाव गायबाय बेलासियाव गायबाय बेलासियाबाबो एसे खम जायो आरो हानाया फुंनिया बांसिन जायो आरो होमबाबो गायबाय जोङो ने बाजै गोसो दे बे हाया नुवाखै बेसे गुवार 6 बिगा हा ओइ ट्रेक्टर ड्राइभारखौ लाबाय थाया ट्रेक्टर ड्राइभाराबो आंनि स्वामिखासो नुबाय थाखायो बेखायनो लाबाय थायासै आं हालायबाय बेलासिनि बाहागोआ नै गायखांजोब्बाय 6 बिगा लांगाबनाय मबाइला केमेरा माबा जादोंहाय दासो स्रां हाजोब्बाय दानिया साहा लोंसै बेलासिबाबो साहा होयोनो जोंनो आब' बुद्रिया आयु एकदम दाख्लैबा गांलाब गोलैबोदों मबाइलखौ बासियाबा जायो सम्पथिखौनो ने आब' फै जामायजो देनां जानाय नांगौ माथो जायो आंहा बारि समान खालामनांगौ होनदों बारि समान खालामनांगौ आंहा बारि समान खालामनायावबा दङ बारि खनायाव दंखायोनो बिदिमायदि आंजों जाबायदि जायानो मालाय बारि समान खालामनांगौनो सिदा नांजाबनाया थांबाय नै माखासे लामायाव दंखायो आंहा मानसि बुरजा नालाय सोरबा हाग्रोनाय सोरबा मानाय जायो आरो हाबथावा माथावा जायोना गेजेराव ओमफ्राय बेखायनो उन आगोला सम जायो ओमफ्राय आङो मालाबाबो आगोलाव मोनफेरा जेब्लायबो बे उनाव अयनायसो मोनबाय आङो जोबजासिमाव मोनगोन आरो हाय हेल' दादा मोनबा खोथियायैनो जा बुरजा आग्लायबाय दा मोनायाव खावनांसिगोन खोथिया रोगा खालामदों नामा आं दा मोनायाव खावफैगोनथ' लामा जिङाव आरो दा दोनखा दिनै ड्रेस लायनाया नै गानखाबायानो आं दहाय फुङाव बेलासि मा होनोमोनलाय रेनकट लायनाया गानखाबाय आरो आं 300 लादों हौवानो गांसे आंनो गांसे लाना फैबाय एकदम हजों भिडिअखौनो खालामबाय थायासै आं हा माया मा हाबनो दै हाबाखैथ' माथो दै हाबालै मोजां हौवानो गांसे आंनो गांसे लाना फैबाय एकदम भिडिअखौनो लानो हायासै आं हजों एकदम थांलाय फैलाय ट्रेक्टरनि साबथिङा बायनानै होनानै हौवाया बिहरब्रबबायना ओमफ्राय बेखायनो आङो खालामबाय थाला आं माथो खालामबाय थाबावनो होननानै खालामासै आरो आं ओरैनोबा 6थायाव गयोमोन ओमफ्राय दिनै मा होनोमोनलाय 6
ट्रेन सिगां हानायखाय गबाय लाबाय हाय होनलांदो एसे लाया जायो लादोंना गावसोरखौ भिडिअ लानांगौ जाहैदों लारु गामिनि बियाइमोन आयु नै बे सुखौ सोर इदि दोनलाबायदों सोरबा माइ गायनो फैनायबो थ्रोब हाबबानै आयु थैगोनसो मा होनदों आंहा सेन्देला बावलांबाय थैगोनसो हौवानिसो आंना आंनि सेन्देलखौ गाननोनो बाबाय आं हौवानिखौसो डाइरेक्ट हाबनायखाय आयु 108 फैलाबायबाय हनै सोरखौ लायनो नागिरदों दोनफैदोंना लायदों मैया लायनायखौ दोनफैदों खोमा 108 सोरखौ लायदों बेलाय बिथाङालाय दैज्लां बोथोरखौलाय जों माइखौ सोरनाव गायदों दे एसे नायदो नै बे बिथांनाव गायदों बे बिथांनाव गायदों माइखौ जों बे बिथांनाव गायदों नोंथाङा माबायदि मोनखो माइखौ गायजोबनो हानानै गोजोननाय मोनबाय मा मोननो गोजोननाय मोनबाय ओमफ्राय खोथियाबो बेसेबां आगायबावो नोंसो ओमफ्राय आरो गाबोन गायनो मोनबावसिगोनसो बिथांनावनो थिगानो दं साहा लोंहोसिगोन आरो गोजोननानै जोंनो मुरिजों दैज्लांनि मेथाइयालाय माथो मुरियानोसै आरो बेखौनो जोङो गोसो होनानै जायो आगोलाव जि बेलाव थायोमोन बेयाव दा फैयैनि सिगांनो साहाखौ लोंग्रोबाय नुवाखै साहाखौ आं दालुथ'खौ हानखादोंमोन जों फैयैनि सिगां नुवाखै सोरो आं अलसिया नङामोनहाय आब' नोंथाङासो मा सानो साहा लोंबाय बेलासिनि साहा साहा मोनदोंना माबायदि होनदों बेलासियाव साहा मोनदोंना माबायदि होनदों खोन्थादो एकदम गुदुं गुदुं गोजांनानै सासे सानै साथाम साब्रै साबा मेला साहा लोंग्राफ्रा नायदो आबै एसे आयु जोंनो होनांगौथ' नोंहा बेखौ हरदो साजों जानोसै जों बेखौ दा जागोन आरो दा जागोन नोंखाया नोंगौथाय मानसिफोर एसे थांबा आयु थोनाय नङाना नै खोथिया मा होनोमोनलाय माइ गायग्रा मालिकआ नाहरलाय आब' एसे नाहरदो माइनाव मोनाव गायदों खोथिया माइखौ माइनाव मोनाव गायदों होननांगौनो माइनाव मोनाव दे ओरै नाय माइनाव मोनाव गायदों फिसाजोआ मालाय फरायहैसै नालाय एबार फैयासै आरो आंनो साहाखौ होला नै मानसि मोजां आंनो साहाखौ होला हरदो आङो र'लै आं साहाखौ बिदि आजावनो बायो ओमफ्राय आं बिदिसो दोनो माइनावा एबार आयु फाग्ला गोलैनोसै नै माइनावा माइ गायनो एबार बोसोराव फैनो मोनासै आरो गामा खालिबा फैबाय थायो बेस्रा बे फरायोबो मावोबो ने ओं होनब्रा मा नोंगौखौबो ओं होननो रोङा नोंसोरलाय मासे जाम्बि जानाय नोंसोरलाय आयौ गायखायोना माइनावालाय आयौ साहा लोंनो लुबैदोंमोन नामा फिरफिलिया जि लासै सालायदोंहाय हनै थुलुंगाया साहा लोङा लोंला गोथाव जाथारदों आब' बुद्रिनोसै ओइनि सासे मुरि आजावगासिनो मोनाखै हनै मुरि आजावगासिनो मानसि बुरजा नालाय रानख'नो हाला आरोखि मुरि आजावगासिनो साबो मोनाखै खोमा साहा मोनबाय सायाबो हनै जामायजोनि बाहागोआवसो ओमफ्राय गोथाव जादों साया नै आबैया मुरि जाबाय मालाय आबैया अंगनबादिनि हेड बावसो नुवाखै जों गामिनि साख्रि हिनजावफ्रानो खामानि मावबावो बे आसुरितसो सिख्लाफ्राबो खामानि मावो जों गामिनानै सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो खामानि मावो होनना खोन्थादोब्रा मा खोनो आंसो फोरोंबावलायनांगौ ओमफ्राय आंखौसो फोरोङो नोंनिखौनो नोंगौ होनदों नोंगोन ना बिसोरो नोंहा दा आंनि साखौ जोख्लाय आरो गावनासो जोख्लाय जाबाय हनै सोरनाबा जोख्लाय जायाखै दोननायाव लंखेदों बियो साहाखौ लाखुमानांसिगोन इलेंबारिनि रश्मि फैदों नै इलेंबारिनि रश्मि
बैसागो मोसानो इलेंबालि रुल्स मिलालायबावो फार्स्ट आरो लाजोबनो हाया माथो थांबा लोंखांबा थांसैनो थांजोब्बायानो माखासे ओमफ्राय आंहा दाबो जाखायाखै भिडिअ खालामबायनानै लामा लामा जालांसै आंहा नङाबो जोंनिया सायो बाथाबारिनि रायजोफोर नायनानै लामा लिंहरनो फिसाला लिंहरनो जालायबाय बिहा मानो